बांग्लादेशी हिंदू मुस्लिम को डिपोर्ट करने वाला मांगने वाला वो पाताल के ना राक्षस है हनी शानाई तंगो जों कोनो दिने एनआरसी नाया जों कोनो दिने बांग्लादेशी थुरुकताई वानजिनो रहना नाया जों जतन थामसाकै तंगना नायो हनी शानाई तंगो त्रिपुरानि जत्त तिप्रासा ताखुकताई बुकुकसं no दिनै ससियेल मिडियानि बिसिंतै बाइप्लाया खुलुमाताय हामबाया फारो बनि सिगां 2014 आसायै त्रिपुरा हानि इलिगेल इमाइग्रेन्टनि एगेन्स्ट मुभमेन्ट खायना बागै टीपीएफ मथा मिस पातल करना जमातिनि बिसिंतै आसायै जे मुभमेन्ट खायजाखांमानि आ चबावो जे साखनो बेदकनाय चबावो जे मानजाकनाय चबावो जे चबाफायनाय चबानि सेंक्राग रखनो तैबो बिसि हामजाक माताय बाय खाया खुलुमा ताइसिबाय माया करो आं ताखुकते बुखुकसं टीपीएफ मथानि जे ताखुकते बुखुकसं जे चबावो मानजाकनाय चबावो जुग्रानाय रंनो कयनामु सुंगो आं नरनि थेनि ककनारगो नरगना हामबाय रना मुसुंगो नरगनि सालसे सालनै चुबा मुं बायफानो जों तिनि तिप्रासारनि अस्तित्वनि थांनायनि कायसा लामा ए 5-7 बोसोरनि बिसिङाव जों नरगना रैमानखा नरग टीपीएफ नि खरांनो खानाय फायके खरकसा खरंनिनो तैफानो 12 लक्ष तिप्रासानि अस्तित्वनि रक्षानि बागै जे मुभमेन्ट खायमानि चबा खायमानि आवतिनि 99% सक्सेस नि दङ ताबो सुरु सामुं खलायजोंना बागै सिनि बाकी आबुनि बागै पाइप्लाया हामजांना ताइ खुलुमानि याफारो टीपीएफ नि सेंक्राक चबाखानि ताखुकताय बुखुकसंना आंगर कैसे कयनामु सुंगु मकलनि मुक्ति फैयो ताखुकजों जों टीपीएफ नि बिसिंतै जेफ्रु अककनो सावो टीपीएफ न बुफिरा साप्रे खायमा कारै बसो गारि सेबायखा बसो बाइक सेबायखा बसो माइक सेबायखा कक सानानि सुजुग रलिया फिल खायनानि सुजुग रलिया गोबांमा बरगना बुई हस्पिटाल खिखलायखा आकग्रगनो वानसुखो आंखो बेलाय दुखु नाङो ताखुकताय बुखुकसं आ दिनो जोंनो डाइरेक्ट होनाय दङ खरकसे एजुकेटेड पर्सन जों मेडम पिके बाय बबाय अकगनो शेयर खायनानै थांपुरु जिन्जार हटेल सामा दङ त्रिपुरानि 10 जनाया खरकताम एजुकेटेड नि बुमुं साखाय बिनि बुमुं मासाव आं किन्तु सानामु सुंलिया बिनि बुमुं बा दिना जोंनो कक सावो बाताव नंनो तमंनो खिबिरेदि नंनाबो सामुंगिया नंनाबो कामनिया नंनाबो जीवन फाननिया नंनाबो अबास्तव अजुक्तिक आं जे तिनि कक सामन नर डायरियो सैनारे देहनि साइर हजार आसके रिजेक्ट खायजा खरकसे नेता साका जनसभानि स्टेजो तिनिनि सिमी पदल कइना संगताय एनआरसी नि मुभमेन्ट खायना रिया तिनिनि सिमिताय फिल खायना रिया नि सामा दंगो तिनिनि सिमी टीपीएफ न ताय फिलकारिया फिल खायना रिया जों तिनिनि सिमी समाय तांखानै साका ठीक आबहायनो बरक सामुं खायगि जन फिल खायरलियांखा एमन कयेकजन नेता दङ जनो नर ग्रहणाय सबो बरताक बियां थानाय नंनो खरांना बन्द खायदैया खैजोंमै जोंफान थै कसक लायनाय नि साका एमन कक सानाय नेता दङ नंनि कियागो जे डकुमेन्ट्स दं माने आबनो बेबक सगै खिबाय दैया खैजों माया नांखन नरनो नारक मंगलाक जिनि लामाव बुसुंनि बासनानि जों नरनो रेगला खनै सानाय दङ नरक नेता मसाइया नंनो दाबिनो सनाय याफार दै नरक जनो समर्थन खायचिनो क्लो क्लो गुरि दिनि सानाय दङ नों रहनाय सब नों बसिक सिका नों उकिल जानानै प्रश्न खायनाय दङ ताखुकताय बुखुकसं जों दिल्ली मेमोरेन्डाम खायब्रानान थांपुरु गोबांमा बरं माना खायखा जों आजिन रै फैजागाबा आइन कसामों खाता इंलिया नि सानाय दङ मार्जार एग्रीमेंट नि कक कसामों थांका आबताय कामंलिया अजगाव बर जेबेबं सिटिजेन मान थांका बरतन बरमताय डिपोर्ट खायमालिया बर इलिगेली माइग्रेंट लिया नि सानाय दङ एमनकि साम्प्रदायिक बासन रुनि सानाय दङ बांग्लादेशी हिंदू मुस्लिम को
डिपोर्ट करने वाला मांगने वाला वो पातल के ना राक्षस है हनी सानाई तंगु जों कोनो दिने एनआरसी नाया जों कोनो दिने बांग्लादेशी थुरुकताई वानजिनो रहना नाया जों जतन थामसाखै तंना नायो हनी सानाई तंगु जों केस रेफरो लगी थाङै सोरेङै चेना चिनि सोरेङै रिनाय तंगु बरकनि मेमोरेन्डाम चिनि मेमोरेन्डाम फेरमानि नायदि ताखुकताई बुखुकसं चिनि मेमोरेन्डाम साका एज पर कन्स्टिट्यूशन संविधान नि मुताबिक ओ जगह जे लामचायाति फाइनाय बांग्लादेशी रंनो आइडेंटिफाई खलाय डिटेन टाइ डिपोर्ट मा खाने निसिनि मेमोरेन्डाम जों सैरु जों सुप्रीम कोर्ट ड्राफ्टिंग खाइफोरबो आकलन सैयो बरनि मेमोरेन्डाम हंकाय जों केबन रहयो जे त्रिपुराव तंनाय बर त्रिपुरा तंसितुं जे फाइनाय रंनो सिमि कासुजाक सितुं हनै सैजाक दंगु रुतुगै नायदि हानि अ त्रिपुरा हानि ताखुकताय बुखुकसं তিনি যতন অসামংসাই ফেপুরু যতন সাকনা লাইনে রেখা দিল্লি গভর্নমেন্ট বাই টিপিএফ नि फाउंडर मिसेस पीके जमातिया ताई टीपीएफ नि हांक्रागाव गोबांमा गपनटक सालायजाक दङ आबुनि बागै जोंबो मुसुमफानो खरांथिसालिया जेहेतु इंडिया गभर्नमेंट दायनाखा होननाय साकनाखा होननाय जत कक जत जागा साजांनाय कय गैया आफुर सोना सानाय दङ बुइ जतन राजनीति खाय नरबो राजनीति खाय दं दे नोंग्रे खलायनाय साबो तेविसे फिल खायके नरगनो लास्ट वार्निं होननाय खाख्लाबो नायनायन सर पायनाय दङ ताबुक सोना प्रश्न खायो टीपीएफ बेंक थांगा पादल कइने बेंक थांगा नों एनआरसी होननाय ताबुक नों साकलाना दिरंखानाबले ताबुक नों बरनि मेमोरेन्डाम कांसारियावै 1 घंटा मुभमेंट खायावै जोंसे खायो नि साकना लेखा ताखुकताय बुखुकसं हाया ताखुकताय बुखुकसं आं कयनांगु जोंबो नरक आफुर बुजिमे एफाना ताबुक बुजिमा खा बेलाय काहाम आबन बागै नरना हामबायरो आं साना नायमा अबसि आफुरनो जुदि जों साफुर नरक बुजिखा हंकाय आफुरनो थामसां लायखा हंकाय आफुरनो अखरनो जों जतन पालखायति साकाय जों तै बुदाति असामंनो सारैमान खामो दिल्ली मिनिस्टार बैसों साजाका गवर्नर बैसों साजाका नंगनी दफा एमन जात शुद्ध कुर्सी और पैकेज के लिए मांगना आते हैं दिल्ली में तेरा त्रिपुरा जाति है तुम्हारा साथ नहीं है क्या मूवमेंट करेगा तुम लोग ये 4-5 जन आदमी लेकर नहीं लगा त्रिपुरा में कोई भी पॉलिटिकल पार्टी कोई भी लीडर एनआरसी मांगने वाला नहीं है इलीगल इमाइग्रेंट को डिपोर्ट करने वाला नहीं है तुम कितने दिन तक जी पाओगे त्रिपुरा में निशादा का उशक लासी में शिशा आ इमांग निकोक जना इमांग निकोक साव हंका कबर हंका आ इमांग निकोक तिनी वास्तव फलिका अजागा जतन गसिका ताखुकताय बुखुकसं आबनि बागै आफुरनर बुजिया फना तिनी बुजिखा काहाम कक ताबो कायसन कक ए मुभमेंट साबनि बिसिंति फैका साबोबनो मुभमेंट खायका साबो चैलेंज खायका तिनी त्रिपुरा हानि बररक साबनि स्लोगान साबनि मुभमेंट न सेरेंका आबनो नाय इतिहास न अस्वीकार ताखायतुं ओ सक्सेस नि खुंत्रां साबनि तत्रा कलायना कलाय साबो बलायजाकना कलाय असामंगो जों आबरकना इतिहास न बोल बेखरियावै मिथ्या इतिहास रचना खायावै बोल इतिहास रचना खायावै सठिक भाबे जोंनि थिनांनि जेनारेशन न गाहाम खायनायनि बागै अबस्करनि जे बाकी सामं खाजिया तंमानि न खाजाकनानिओ जों जतन पालखायसु बानांथों अजागा जों कसा कपुर हलायनायनि कगिया अजागा जों हिंदू ख्रिस्टियान हलायनायनि कगिया अजागा जों देवबर्मा जमातिया कलय हलायनायनि कगिया जों जतन जोंनि बंश कायसा त्रिपुरा सब बंश थां तंनानि बागै जों जतन खरां कायसा मांनाय अजागाव केबो नासले लाई जों जानायनि कगिया दा नासले लायथों आनि अककनो खोनाबाय सानि बुजिया सानि केबो बुजियावै सुजियावै ककनि मिनिं बुजियावै हामिया कमेन्ट्स ता खायथों कारण जों आफुर जे मुभमेंट खायमानि आफुर जत बर बुजिया फनो जों किन्तु जत त्रिपुरासानि बागै जत त्रिपुरासानि समाधाननि बागैना आ मुभमेंट खायो आबनि बागै जों
যত ত্রিপুরা হানি তাকুক বুকুক তাই ত্রিপুরানি ফাতারও তংনাই যত ত্রিপুরাসা তাকুক বুকুক রং अस्तित्वनि चबावो जों पलिटिकल धर्म सबटाइटेल रंग बेस खायावै जों पालखाय थानसाखाय बाकी सामं जाया तंमानो जे बाकी सामं खलायजाकनाय बारा तंमानो जों सय सयके खायरेना बागै जतन खरां तिसै थानसा खलाय अ सामं पायरेना अंथुं इ कबक मंगनारगै आनि ककिसा सामानि अरन मथाका जतन खुलुमबाय हामबाय।